स्टेटास नोंथांमोना गासैबो मिथिखागौ स्टेट गभर्नमेन्टआ बावैसो ग्रुप अफ मिनिस्टार्सनि जा रिकमेन्डेशन बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानो दैथायहरबाय आसाम ट्रिब्युनाव जों नुनो मोनबाय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार विकी स्टेट मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्स बिथाङा बुंदों जे जों रिसिभ खालामदों आरो बेखौ नायबिजिरनानै जोङो लासै लासै आवगायलांगोन आरो बेनो जुदि जायोब्ला जों खिन्थु जनानै थानो हानाय नङा जों गासैबो राजा लामायाव ओंखारफिननांगोन मानोना माबोरैबा जुदि बे मोनद' हारिया एसटि जायोब्ला जोङो धंस जाजोबगोन एसटि स्टेटास होनो नागिरनाया मेइन बाथ्राया जाहैदों मा गिभिं एसटि स्टेटास टु एडभान्स एन्ड पपुलास कमिउनिटि जोंनि एक्सिस्टिं ट्राइबेलखौ फोजोबस्रांनायनि मोनसे गभर्नमेन्टनि कनस्पिरेसि बेखौ जों बुजि मोननांगोन जों जोबस्रांगोन ससियेलि इकनमिकेलि पलिटिकेलि एडुकेसनेलि जोंखौ एक्सटारमिनेट खालामनायनि जोंखौ माने डेस्ट्रय खालामनायनि मोनसे गभर्नमेन्टआ पलिसि लादों आरो बे पलिसियाव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टि मोनफ्रोमबो स्टुडेन्ट अर्गानाइजेशन एक्सेप्ट ट्राइबेल अर्गानाइजेशन गासैबो बे मोनद' हारिखौ सापर्ट खालामो गासै पलिटिकेल हान्जायानो गतिके जों गासैबो खौसे जानांगौ दिनै बेहाय फैनानै नोंथांमोना आलारि बाथि सावदों खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय खिन्थु जों दा जोंनि राइट्सखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय जोङो आरोबाव खौसेथि जों जानांगोन खालि बर'ल' नङा खालि मिसिंल' नङा खालि तिवाल' नङा जों गासै जेसेबां सदल ट्राइब ग्रुप दं आरो जेसेबां हिल्स ट्राइब इन प्लेन्स ट्राइबेल ग्रुप दं नन शेड्युल ट्राइबेल जों गासैबो बे इस्युखौ जों फाइट खालामनांगोन नङाब्ला जोंखौ फोजोबस्रांनो बारा दिन नांनाय नङा आं मोननैसोल' उदाहरन होगोन 96 आव जेब्ला कच राजबंशीखौ एसटि होबाय मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आयुर्वेदिक कलेजाव जोंनि एसटिनि थाखाय थाखानाय 10%नि मेजरिटि सिट बिथांमोनानो सेनानै लाबाय करुणा दत्त 96 जेनेरेल इलेक्शनाव माजुलि सिटनिफ्राय देरहानो हाबाय एसटि प्लेन्स रिजार्भ एसेम्बलि सेगमेन्टनिफ्राय बेसेबां डेन्जारास जुदि बे 6 जनगोष्ठिया जायो जों मात्र अनलि 45 लाख बिथांमोननि नाम्बारा जादों 2 crores 2 कोटि मानसिफोरखौ जोंनि सायाव जुदि होसिननो हाब्ला जोंनि अबस्थाया मा जागोन गतिके बहुत सिरियास बेयो जों जेब्लाबो कम्प्रमाइज खालामाखै आरो जोङो जेब्ला ग्रुप अफ मिनिस्टार्सआ 29 नभेम्बराव रिपर्ट होबाय रिकमेन्डेसन होबाय जों लोगो लोगोनो रिएक्ट खालामनानै बेखौ सावदों जोङो बेनि ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रिपर्टखौ जों सावदों सावनायनि उनाव जों बेखौ जों मा खालामदों लोगो लोगोनो जों खायफा कौशल जों लादों खायफा टेक्टिक्स खायफा स्ट्रेटेजि जों लादों लोगोसेनो दिपेन बर' बिथांजों रायज्लायनानै जों बुंदों जे जोङो कनसालटेटिभ ग्रुप मोनसे दागोन आरो कनसालटेटिभ ग्रुप दानो थाखाय जोङो माने 1 month जोङो टाइम होनांगौ आरो बे टाइमखौ मोन्दों इमिडियेटलि जोङो सुहास साकमानि चेयारपारसन सुहास साकमाखौ लानानै जोङो 8 जन आसामनि इंटेलेक्चुअल ट्राइबल इंटेलेक्चुअलफोरखौ लानानै कनसालटेटिभ ग्रुप दादों आरो बिथांमोना थाबैनो 4 डिसेम्बर तारिखनि 4 जानुवारि दिपेन 4 जानुवारि तारिखै होदों फाइनल रिकमेन्डेसन होदों आरो बेखौ स्ट्रेट राइट रिजेक्ट खालामखादों ग्रुप अफ मिनिस्टार्सनि जा रिकमेन्डेसन बेखौ रिजेक्ट खालामदों आरो रिजेक्ट खालामनायनि मेइन पइन्टआनो जाहैबाय मा 47 आव गोपीनाथ बरदलै आरो एबि थाक्कारनि जा जइन्ट कमिटि बे जइन्ट कमिटिया बिसोरखौ रिकमेन्ड खालामाखै जे आहम कच राजबंशी चुटिया बेफोर एडभान्स कमिउनिटि बिसोरखौ एसटिनि थाखाय बिथांमोना बै कमिटिया जेब्लायबो रिकमेन्ड खालामाखै आरो 1965नि लकल कमिटियाबो बेखौ रिकमेन्ड खालामाखै गतिके बिसोरो जिहेतु ओबिसि हिसाबै रिकगनाइज वान्स
गासै जुदि ओबीसी रिकगनिसन मोनो बै हारिफोरा माब्रै एसटि जानो हानो गतिके बे जेब्लाबो जानो हाया आरो बे कनसालटेटिभ ग्रुपनि जा रिकमेन्डेसन जों लोगो लोगोनो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों साबमिट खालामदों आरो थाबैनो जोङो एसे स्मल टिम मोनसे साब्रै साबा दिल्लीयाव थांगासिनो दिल्लीनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया होम मिनिस्ट्रि ट्राइबेल मिनिस्ट्रि रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिसन फर सोशल ट्राइब बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो मेम'रेन्डाम हैगोन जोंनि बाथ्राया जाबाय मा जोंनि उननि जोलैफोरा जाहाथे प्रटेक्टेड जायो जोंनि राइट्सफोरा जोंनि प्रिभिलेजफोरा जाहाथे प्रटेक्टेड जायो बेनि थाखाय जों सिसिडुआ हिसाबै खामानि मावदों एबसुआ बेयाव हेफाजाब होदों एबसुआ मैखोम बाहागो लादों ओंखायनो आं बारा सम लाला